हाय गाइस, नै दिनै आं पुलाव बानायनो नागिरदों। पुलाव जायोना माबा जायो, बिरानि जायो नायलांदों नोंथांमोना। जगार लाखाजोब्बाय आं दाउदै दैथाम, बेखौ ग्राइन्डाराव होनोसै आं दा। तेजपात, सामब्राम गुफुर आरिफोरखौ आरो न'आव दंखायो मस्ला मस्लिफ्राबो दं देखानायखा। बेखौ उनग्रोना लानोसै आं दा। दाउदै बिरानि बानायगोन आङो। बिरानि जायोना पुलाव जायो मा जायो, बांद्राय आइटेम लायाखै, आलुल' लादों। बाबाया भेजिटेबोल जाया नालाय, जानो बायो बियो, आलुखौल' जायो। ओमफ्राय न'नि माइरं बासमति, न'निनो माइरं, बेलेग पाकेटनि माइरं लायाखै आं, नै न'नि माइरंखौनो लादों। बेजोंनो बानायनोसै आं, नायलांदो नोंथांमोना माबायदि जायो आंनि पुलावा, एग पुलावा। आं कुकारावसो बानायगोन। कुकारा दुंबाय आंना। थावा दुंबाय, आं आलुखौ एवहरग्रोनोसै एबार। जाबाय आंना, आलुखौ खांनोसै आङो, खांनानै दोनथ'नोसै। थावआवनो एबार दाउदैखौ एवनोसै आङो। बांद्राय गोजा जाजासिम एवला आङो दाउदैखौ, एसेल' एवबाय, बेखौ बोखांना दोनसै आं एबार। दाउदैखौ खांबाय, एबार इयावनो सामब्रामखौ एवनोसै आङो। घिउ सामससे हरनि, जानो मोजां मोननायनि। काजु बादामबो होनो। आरो सामब्राम गुफुर माबा माबि देनाया होनोसै। बेयाव मस्ला दङ, गासिबो मस्ला मिक्स देनाय आरो इयो ना, देखानाय गोनांखा। बेयाव दा आं माइरंखौ होना होनोसै। भेजिटेबोलबो होजायो, ओमफ्राय बाबाया भेजिटेबोल जाया जोंहा, बिनि थाखायनो सिम्पोल बानायनि। मोजाङै एवबाय, नै हालदैबो होखाबाय आं इयाव। बेयाव काजु बादाम, सामब्राम, आलमन्डबो दं, देबाय आङो। मोजाङै खननैसे सोमावनोसै। हालदै संख्रि होजोब्बाय। एबार नै एवना लानायनि आलुखौ आरो दाउदैखौ होनोसै आं इयाव। खननैसे एरनोसै ओरै। होनोसै आं इयाव। दै होबाय, एबार थाव होनोसै आङो। सिटि मोननै होगोन आङो बेखौ। माबायदि नायनोसै, बिदि जाबायानो थायो आं लोगोफोर, दिनै नोंथांमोननो देखायबाय माबायदि जायो नायनोसै। लोगोफोर आंना दहाय खनसे थांबाय, दा खनसे सिटि होबाय, खननैजों खोमोरबाय आङो। जानांसिगोन एबार जों। नै रेडि आंनि पुलावा। उज्ज्वलाथ' जाबायानो। जानोसै, नै सानसुनि बेदर ओंख्रिमोन, जानोसै। जों जानोसै, बाय बाय। उज्ज्वलाथ' जाबायानो, गोथाव मोनदोंना मोनाखै एसे? नै आंनि डिसआ, आंना बेदर दङ। उज्ज्वला बेदर जायैनि दाउदै होदों उज्ज्वलनो। बेदर जाया उज्ज्वला। जों जाग्रोनोसै। होमबा नोंथांमोना माबायदि मोनखो? भिडिअआ टेस्टि जाखादों? मोजां। नोंथांमोनाबो बानायनानै जा। दिनैनि भिडिअआ दोनथ'बाय दे।